देखे नों तेना आं समायसो देखे नों तेना नों समायसो देखे आंनि मोसाना नों समायसो देखे आंनि मोसाना आं समायसो देखे नों तेना आं समायसो देखे नों तेना नों समायसो देखे आंनि मोसाना नों समायसो देखे आंनि मोसाना बाहाय के लुगै आसो हामजा बैलासिनि दाबाव नों लेखा गबर जाजा आनो बाहाय के लुगै आसो हामजा बैलासिनि दाबाव नों लेखा गबर जाजा आंनि हामजामानो रां रिबाया निनि दं निनि लामानो हामजागो निनि दं निनि लामानो हामजागो आं समायसो देखे नों तेना आं समायसो देखे नों तेना नों समायसो देखे आंनि मोसाना नों समायसो देखे आंनि मोसाना नोंले आंनि ताजमहल नोंले आंनि ममताज नोंले आंनि ताजमहल नोंले आंनि ममताज नोंले आंनि शाहजाहां नों आंनि राजा नोंले आंनि शाहजाहां नों आंनि राजा आं समायसो देखे नों तेना आं समायसो देखे नों तेना नों समायसो देखे आंनि मोसाना नों समायसो देखे आंनि मोसाना ला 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 ला
बेलाइखे मोसाना मोजों खादो आगी माने तामो जों मतामतियो अफ्रन थिमिता जों बरनियाव मो हाय मोसामो न नगि फैयो एंड तिनी किसी जा स्टेप कैसा फुनो ग्रिसिना आ जरानि सिमी अम हायरो सामोरक जावै फैमानि ताई सिनी यांगो सिनी मैडम मानसी सं दङ सिनी सार्भिस ना सं दङ बर बेलाइखे स्ट्रागल खाई आ जरानि सिमी अरनि सिमी असुजरा जे फैमानि अब बेलाइखे सिनी ट्रांजिशन पीरियड जों सिक्ला सावै फैमा जरा जों नुखा एंड ताबुंनि जे जेनेरेशन दक बुसु जरानिखे डेभलप खा तिनी नुक जाखा र ऑन स्टेज competition सुरा से अब हाइका मसाई फनोगै मानखा जजेस रंनि थानि आं किसिसा सोंना मचो नरनि रिएक्शन तामो